21 नि मेयावनो जानो गोनांमोन किन्तु आरो माबा जालायबाय कर'नानि थाखाय बेबायदि थायै दाख्लै 17 जानुवारियाव डेट फाइनाल लादोंमोन हियारिंनि थाखाय किन्तु बेबो टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय बेखौबो फासयनाय जाबाय दा नेक्स्ट डेटआ माला फैयो जों मिन्थिया जों आसा खालामदों जे बे जायखिजाया जेब्ला हियारिंनि डेट मोनगोन बेयावहाय हाइ कर्टआ मोनसे मोजां राय होगोन जाय रायनि गेजेरजों बिथांमोना गासैबो डिआर नाब्लाखौ लादेरनानै गासैबो जायफ्रा जेलाव दङ गासैबो उदां अख्रांनि सिङाव फैगोन गावनि साननाय बादि बेयावहाय खामानि मावफैनो मोनगोन होननानै जों आसा खालामो आरो सोरखारनिफ्रायबो दङ कर्टआव थाब्लाबो बियो पलिटिकेल क्राइमसो होननानैलाय प्लास अलरेडि एनडिएफबिजों एकर्डबो जाखांबाय बेयावहाय सोरखारनिफ्रायबो मावनांगौ दङ आरो कर्टनिल' नङा कर्टआ मा खालामो होननानैल' हगारनायनि खोथा नङा आसलते बिटिआर कर्टआव आंखौ लेंहरगोन होननानै सानदोंमोन बिनन्जय फंबाय I thought when they are celebrating BTR Accord I thought they will also call me Gorjan Mosari because I was part and parcel of Action Committee जोंनि Action Committee नि जोहोलावफ्रा जेराव जोबजादों बे बड'लेण्डनि दावहायावहाय गर्जना खयबार प्रमदनि जानानै गोविन्द बसुमतारी जानानै जोङो कर्ट कासारि गानांदों दिनै बिथांमोना आंखौ मानो लेंहराखै अपोजिसन आं जानो हागौ किन्तु अपोजिसनबाबोथ' आङो बड'लेण्ड बिगासोना बाय अपोजिसन पजिसननि जेबो खोथा फैया आंनिल' खोथाखौ बुङाखै आं दिनै गोबां एकर्डखौ दिनै सोनारनानैनो बिटिआर जादों बिटिआरआ गोदान मोनसे भारत संबिजिरनि प्रभिजननि दारै दाजानाय नङा बिटिसि 10 फेब्रुवारि 2003 सनाव दाजानाय 6 सिडिउलखौनो दिनै खनसेबाव गोदानै साइन खालामनायसो गतिके 6 सिडिउलनि फाउन्डेसन डे हिसाबै दिनै जोङो 10 फेब्रुवारि थारिखखौ हमना लानो हायो बड'लेण्ड ओनसोलाव बर'फोरनि गेजेराव 6 सिडिउलखौ गायसनजेननाय थारिख बे सुक्तिया आरो बे 6 सिडिउलखौनो दिनैहाय बिस्रा माने बिथांमोनहा सोनारनानै बेनि सायावनो बिटिआर सुक्तिखौ खालामदों बिटिआर हिसाबै गोदान जेबो प्रभिजनाव राजनैतिक एग्रिमेन्ट जायाखै बेयो भारत संबिजिरनि खुनु प्रभिजनाव बिटिआर होननाय शब्द आरो बे एरेन्जमेन्टआ गैया जे दङ दा 6 सिडिउल बिटिसियावनो दङ गतिके बिटिआर एकर्डखौ फालिनायनि नामाव माने दिनैनि 10 तारिख फेब्रुवारि 6 सिडिउल फाउन्डेसन डे बेखौ फालियाखैब्ला बे बिथांमोननि गोरोन्थि मानो होनोबा बिथांमोनहा 6 सिडिउल दिनै बिटिसि प्रभिजन 6 सिडिउलनि सायावनो गसंनानै बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दङ गतिके गावसोर गसंनाय बिटिखौ गावसोर सिनायनो रोङाबा जतन लानो रोङाबा बे आरो माने गोरोन्थि जागोन आरो बे गोरोन्थिखौ बिथांमोनहा दिनै मावदों आरो रायजो राजाफ्रा बेखौ निस्सय बयबो नोजोर होदों बे बिथांमोननि भुल मोनसे सिद्धान्त सिफायखाबाय बिनिफ्राय जों आरो गोदानै सिफायनो होलिया बेवहाय गाबफ्रावबाबो जों निमाहा होआ गाबोन सबनियानिफ्राय नै बेवहाय केम्प थागोन बेवहाय सोरबा हादान सिफायनो फैनायखौ जों गनायनो हाया बाउन्डारिनि बेबस्था लागोन नामा बाउन्डारिनि बेबस्था जों खालामखाबाय अलरेडि बे बाउन्डारि बायदिनो जों मानसिफोरखौ थानो होगोन बेवहायनो राननो होगोन आरो गोदान हादान सिफायनो फैयोब्ला बिनि सायाव जों एक्सन लानाय जागोन स्ट्रिक्टलि एक्सन आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों